गोनो दा खालामसै अनजालि रङा कलि मोनसे दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि जाखांफु महरगिरि मेरिना बसुमतारिया रुंसारि जाबाय। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोल जामुगुरि गामिनि बिफा अशक बसुमतारि आरो बिमा अनिमा बसुमतारिनि आंगो फिसाजो मेरिना बसुमतारिया देहायारि जेंनाजों भुगिनांनानै बे बुहुमखौ नागारलांबाय। रुंसारि मेरिना बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनानै दंमोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मेरिना बसुमतारिया BA उथ्रिसारनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि सासे जाखांफुनाय फावखुंग्रि महरै मिथिसार जानाय सासे लाइमोनमोन। लोगोसे बिथां मेरिना बसुमतारिया गोबां सुंद' सावथुन आरो एलबामबो खालामबायमोन। थारैनो फावखुंग्रि मेरिना बसुमतारिनि अबथिरायै जिउ गोमानाया हारिनि सुख'हायै खहा आरो बिथांनि रुंसारि जानायाव कार्बि आंलं जिल्ला बिसाया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। गोनो दा खालामसै अनजालि रङा कलि मोनसे दुखुनांथाव खौरां बर' सावथुन मुलुगनि जाखांफु महरगिरि मेरिना बसुमतारिया रुंसारि जाबाय। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोल जामुगुरि गामिनि बिफा अशक बसुमतारि आरो बिमा अनिमा बसुमतारिनि आंगो फिसाजो मेरिना बसुमतारिया देहायारि जेंनाजों भुगिनांनानै बे बुहुमखौ नागारलांबाय। रुंसारि मेरिना बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो देहायारि जेंनाजों भुगिनानै दंमोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मेरिना बसुमतारिया BA उथ्रिसारनायजों लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि सासे जाखांफुनाय फावखुंग्रि महरै मिथिसार जानाय सासे लाइमोनमोन। लोगोसे बिथां मेरिना बसुमतारिया गोबां सुंद' सावथुन आरो एलबामबो खालामबायमोन। थारैनो फावखुंग्रि मेरिना बसुमतारिनि अबथिरायै जिउ गोमानाया हारिनि सुख'हायै खहा आरो बिथांनि रुंसारि जानायाव कार्बि आंलं जिल्ला बिसाया गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों।